लाखिनानै धैर्यनि गेजेरजों हाबाफारिखौ लानायाव मदद खालामनायनि थाखाय देग्लायनि मेट्रिक आङो 77 जौखोन्दो मोननानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। आङो मोननै साबजेक्टआव लेटार लाखिनो हादों। मोनसेया जाबाय बर' एमआइएल आरो मोनसेया इलेक्टिभ जिअ'ग्राफि। बर'आव आङो 97 आरो जिअ'ग्राफियाव 92 नाम्बार मोननो हादों। माबायदि फरायोमोन न'आव? ओरैनोथ' आङो हस्टेलाव थानानै फरायदों। हस्टेलनि रुल बायदि फरायदों। माबे स्कुलाव फरायनाय? आङो इउएन एकाडेमि बरफुख्रियाव। दा अबाव एडमिसन लानो सानदों? आङो दा साइन्स स्ट्रिमाव निउ स्कलार एकाडेमियाव लानो सानदों। ओरैनोथ' सानसेयाव गुबुनफोर बायदि 90 घन्टा फराया, बिदिनो 5 घन्टा 6 घन्टासो फरायो। होमबाबो गोसो होनानै फरायो। नोंथांखौ टपार हिसाबै बरायदोंमोन, बेयाव माबायदि मोनदों गोसोखौ? जोबोद मोजां मोनदों। बेयाव आंजों लोगोसे आरो 10 जन दंबावोमोन जाय टप 10 मासिखौ आवग्रिनो हादोंमोन जोंनि बिसनाथ डिस्ट्रिक्टनि गेजेराव। आरो बिसनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों बेबायदि बरायजानानै जोबोद मोजां मोनदों आरो जोबोद थुलुंगा मोनदों जे इयुनाव बिनिफ्राय बांसिन आं खस्थ' खालामबावगोन। आरो दा जिहेतु आंना 88% फैदों, थ' आं बिनिफ्राय बांसिन एसे आसा खालामदोंमोन। मेथ्स आरो इंलिसाव एसे खम फैबाय, अनलि 80ल' फैदों। ओमफ्राय आं लिरदोंमोन लिरनायालाय, थेवबो माने नाम्बारा एसे खम जादों। रिचेकिं खालामनायावबो माने एसे बिदिबाथाय दुगाद्राय देखायनाय जायो होननानै बाबाया बुंदों, ओंखायनो आं रिचेकिंखौ खालामहोआसै। नाथाय फैगौ OHS आव आं बिनिफ्राय बांसिन नाम्बार लाखिनो नाजागोन आरो फरायनायाबो एसे बारायगोन एबार। सानसेयाव बेसेबांसो फरायोमोन नोंथाङा? ओरैनो फरायनायाथ' स्टाडि लिभ 25 डेज स्टाडि लिभ मोनदोंमोन आरो इयाव बिदिनो सानसेनो फरायखादोंमोन आरो बिदिनो 1 घन्टा फरायबाय 10 मिनिट रेस्ट लाबाय, 1 घन्टा फरायबाय 10 मिनिट रेस्ट लाबाय, बिदि खालामबाय थादोंमोन आरो। बबे साबजेक्टआव बांसिन नाम्बार मोनो? साबजेक्टआ आं इंलिस आरो मेथ्सआव गासिबो बांसिन आसा खालामदोंमोन, ओमफ्राय बेयावनो गासिबो खमसिन फैदों। ओमफ्राय बांसिन बुंबाथ' आं जिअ'ग्राफियाव मोनदोंमोन आरो आं 100आव 100 मोनदों बेयाव। माबे स्कुलाव फरायनाय? आं इउएन एकाडेमि बरफुख्रियाव फरायदों। फरायनानै आरो आं दा निउ स्कलार एकाडेमियाव स्कुलखौ एडमिसन लादों आरो दा फिजिक्स वाला कचिं इनस्टिटिउसनाव निटनि कचिं लानायनि थाखाय दा सानगासिनो दंमोन आरो। इयुनाव नोंथांनि उन्दै फैबाय थानाय नोंथांमोननि उनावबो फैबावगोन फंबाय बिनानावमोनखौ मा खावलायहरनो सानदों? मा मेसेज सानदों? दा जेरै बिसनाथ डिस्ट्रिक्टआव 88%आनो टप जाबाय, थ' टप जानानै बे 88%आनो जोबोद बुरजा पार्सेन्टेज, बेखौ साननानै 88%खौ टारगेट दाला। मानोना 88%आ जुदि जों नायो गुबुन हारिफोरखौ, जुदि दा आसामनि टप 10 लाबोनाया बिदिनो हायेस्टआनो 98-99%, थ' जों 98-99%खौनो टारगेट लाना फरायनांगौ। आरो आंबो बिदिनो टारगेट लानानै फरायदोंमोन, थेवबो आंनि फरायनाया हयथ' अबेबा माबा मोनसे भुल जाबाय, जायखौ आं नेक्स्ट टाइमाव रिपिट खालामला आरो। थ' आं बुंगोन जे गासिबो खस्थ' खालामना फरायनांगौ, 98-99%नि टारगेट लानानै फरायनांगौ।